꼬박고 자등 문제 능수라 오나루 능마붕등 मा बुंनाय जादों बियो नों खामायनायखौ जायाबा जों सोरनि खामायनायखौ जानांगौ जाफैलायबाय लोंनानै ओइ सुवाना नोंखौ बुजिया साला बोरायनानै बुरैनानै दाबो थैया जानो दंबाय थायो नोंसोरो हा 오나루 नोंना बारा जाबाय नों खामानिखौ जाया सोर खामानिखौ जानो लाजियाखिसै नोङो बेबादि बुंफैनो नों मानो बिदि जाखो फिसा नों मानो बिदि जाखो नायनोनो बाथारबाय आङो सामफ्रामबो जौ जौ दाय सालि मा बुंदोंना आंनि लखर खामायनायखौ जानानै बहाय दाय खारजा बिदि दाखालामसै फिसा बिहामजोखौ माने इसेबां खस्थ' होखो नोंलाय थैबाय नोङो सालि आंखौ लोंनाय जानाय बाराग्रा नोङो साला 오나루 मा इसेबां नोंनिया बारा जाबाय देहा गाज्रिखौ मानो होखो नोंलाय साला बोराय सालाखौ बारा फैदों नोङो बेसे बुरजा बावनो बेयाव फैनायखाय आंनि लोंनाय जानायखौ बारा होग्रा नैबे मैखोमसो मैखोम जौआनो आंनि सबसे देरसिन दिनैनिफ्राय नों बे न'आव जेबो गैया ओंखारलांनो सालि I know.
मा जाखो बेलाय बेथ' लाइस्रिस्रि बियो मानसियाथ' गैला आयै गथ'आबो गोदाव सोराव आयै इसोर दाना मा जाबावगोन रायजोफोर नै लाइस्रिया माबा जाबाय लाइस्रिया माबा जाबाय माबार फै हाबाब मा जाखोलै मा जाखो फैदो रायजोफोर आयै मा जाखोलै मानो बिदि जाखोलै मानो बिदि जाखोलै गैला नै फिसाया गैला मा जाबावगोन उनारिनि आखलावनो जाजोब्बाय आयै फिसा आयै मा जाखो नों फिसा आयै फिसा मा जाबायखो नों मा जाबायखो आयै मा गोदाव सोराव जाबायखो नों मा होनबावगोन मा बुंबावनो फिसा आखलाव बिनि फिसायखौलाय पापिया जौ लोङो जुवा गेलेयो पापिया गावनो थैनांगौमोन पापि आयै फिसा न'खराव सामफ्रामबो असान्थि खालामबाय नांलाय खमलाय सामफ्रामबो गावनि फिसाखौनो खोमानानै लाबाय आयै बिहामजो फिसा सना बानामोन नोङोहाय आदै आरो मादै नोंसोर मा सानखो दिनै लाइस्रि फिसाया बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों गावनि जिउखौ खोमानानै लाबाय नाथाय बे गथ' सानैखौ मा खालामबावगोन देहाबो बांद्राय गैलिया नोंसोर बे गथ' सानैखौ लाखियोब्ला जोबोद खस्थ' मोनगोन आरो गथ'फ्राबो आलाय सिलाय जागोन आरो गथ' सानैखौ आलाय सिलाय खालामनाय जागोन आरो आं बे अनारुनि आखलखौ नुखाजोब्बाय आरो नोंसोर बे गथ' सानैखौ खांनो हरनायानो साबसिन जागोन मा होनो रायजोफोर गावबुरा नों मा होनो नोंगौ आदै फुजारि नोंनि बुंनायानो थिग जादों बेनो साबसिन जासिगोन आं मा होननो रोंबावो बाबा फुजारिया जि बुंदों बेनो जाथोंसै होमब्ला बिदिनो जाथोंसै आदै मादै बे गथ' सानैखौ खांनो हरनायानो गाहाम जासिगोन जाबाय फिसाफोर थौदो फैदो आदा थौ बिनानाव फै अनजालि अरन नों बेवहाय अनजालि मिथिगौना नों आं नोंखौ बबे जायगायाव नागिरनानै फैदों नों बेयावसो दंफैयो अरन नोंथाङा बोरै बाव सफैखो अरन मिन्थिगौ नों आंनि आंगो असे बिदाया सोर बे नोंनि असे बिदाया सोर आंनि असे बिदाया आदा मिथिसारानो मा आं जेबोखौनो हमनो हायासै अनजालिया थारखौनो बुंदों अरन नोंथांनि अनजालिया आंनिनो असे बिनानाव नाथाय नोंसोर सानैजों माब्लाबाबो मोनथिफेरामोन दिनै बे बाथ्राखौ हरखाब सोर खिथाखो उनाव मिथिगोन नोंथां फुजारि आफा दा जोंनि आफाया न'आव दंना गैया मिथिसार फिसा नोमफाया दा न' बां धन सम्पतिखौ फानजोबनानै गोबाय देरा लुनानै दङ नोंसोरखौ गोसोखांबाय थायो आरो लामा सामा फाग्ला बायदि थाबायलाबाय थायो ना ओंखाम ना दै जेबो मिथिला जानोबो मिथिला मा आफा फुजारि आफा आफाखौ जों खनसे नायगौमोन बे जोंखौ अनसाय रोङाखैब्लाबो बे जोंनि बिमा बिफा औ फुजारि आफा आदाया थिगखौनो बुंदों जागोन फिसाफोर बिदिब्ला थौ ओइ बुदां मा मावनानै जाबावब्रा बेखार माथो मालाय बिटिसिआव दरखास्त लाखिलाबाय थादोंनो बावनो नंगौसे नों दरखास्त लिरनो रोंगौ आं रोङा मा कम्पिउटार बुहोगोनब्रा सोरखौबा आदा बथलसो लोंहोनानै आरो आंनि जिअ मेदामा बेयो बिराद साहस दं सोरबा अफिसारखौबो जागोन ओरै खालामनानै माबा मोनसे बुङो लिंलांनांगौ होनबालाय बेखौ
हाबाब बिनि नायनाय साइज बायसो जों हाबनो हागोन ना सार औ हाबो फैदो नों हरदो नों हरदो मा बेलाय सार नैबे जों साथामनि दरखास्तमोनलै जोंनो स्किम नांगौमोनलै सुइस गेट बानायनो गामिनि मानसिया जोंखौ गामिनि दुब्लियाव दैयानो हाबथाला होननानै नोंसोर दरखास्त हैदोलै एम्फोरनो होननायखाय जों होफैदोंमोनलै हरदो औ सार अन्नानै हरथारदो सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना नोंसोर स्किम मावनो रोंगौ नामा रोंगौ सार जों मेरला मोजां मोजां खामानि मावना होयो दाखालिबो जों बिसमुरियाव मावदोंना कालभारखौ रोंथारगौ जों सार बेबायदिखौ गोबां मावबोबाय हरथारदो सार नों जेसेबां हायो एसेबां हरथारदो जों गोरा गोरा मावना होथारगोन सार थोर जाम्बा जाम्बिफोर बेयाव स्किम मोना होनदों ओंखारलां माबार खामानि मावा दामानि मावा खालि स्किम खामानियावबा गैया नोंखौ साला लामायाव नायगोन आं बोरलाजों गावनो हायाबा मानसि नङा आं नायखा नै दाउला आंजों बाराब्ला मोजांब्लासो मोजां मोजां नङाब्ला बर' अफिसारफ्रा गासिबो बिदिखालै थाखा जाग्रा फैदो बेफोरखौलाय मा बुजिया सोमजिया मा जातनि मानसिफ्रा बिसोरलाय निजिरा बिफा दोद आंनि मोदोमाव आखाइ दाहो दादां नोङो दासो जोबोद खुसिना नोङो हे गसाइ बे हाबाथाय बिदिनोसै बेनि थाखाय खर' साथारला आङो आंहाथ' रावबो गैला जेरैथिंबो नाय हारसिं थानांगौ दुखुबाबो सुखुबाबो नोंनोसै आंनि आंगो जौ आरो गोजौ नोंनो आंनि सना आहा आंहाथ' दा बिसिबो गैला फिसाबो गैला गासिबो थैनानै थांजोब्बाय मालाय गोजौ गुफुर हादोराव थांनानै थाहैबाय आंबो दाबावैनो बे बिगासे बिगानै हाखौ फाननानै लोंस्रानानै गोलांसै आंबो मिथिसार आरो निजोम हरै नोम्फा जौ फाग्लाया बेनो नंगौ नामा औ फै फिसाखौ फाननानै जाग्रा फुजारि साला आंनि न'गेग्रोमाव मानो फैदों नोङो साला बदमास नोंनि बेबादि फाग्ला आखु दिन्थिनाया दिनैनिफ्राय जोब्बाय आरो गोसो होनानै खोनासं जायखौ आं उन्दै समाव नोंनि उदखारियाव खांनो हरनाय जादोंमोन बेसोर गथ' सानैया बेसोरनो
Apa? Sabar. Anni befoरबायदि आखलनि थाखायनो आंनि हिनजावखौ खोमाना लाबायलै आफा। निमाहा आंखौ निमाहा हो आफा राय। पुजारी बाबा आंखौ निमाहा हो। दे फिसाफोर दे मोजाङै मोजां संसारखौ अनलायनानै जादो आरो अनारु नोंबो दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ गारदो आं थांनोसै थादो अनारु आरो फिसाफोर थालायदो आं थांनोसै जागोन दे आफा फैदो फै फिसाफोर न'आव फैदो आफा थ'दो आफा ओरैहाय न' सिङाव थ'दो Ha ha ha.